खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 आगस्ट 2021 समबारखालि सानस्रिनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गोबां मोननो हास्थायगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनबाय थागोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजावबो मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया दिनै बांद्राय जागोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन आरो फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। जाफुंनाय नङा। अब्लाबो नाथाय गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा होनजायो। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो गावबो गुबुनखौ अननो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुनजों गोरोबनानै थानो रोंगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। देहाया दिनै नोरजिया जागोन। जोबोर मेंनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ दिनै अदेबानि बोनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोदान खामानिखौ एबा गोदान प्रजेक्टखौ मावजेननो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोखौ दिनै सुखुवा बुखुवा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गावजों गाव गोरोबनो रोंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। नाथाय सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन माबा मोनसे गोदान थांखि लानो रोंगोन मोजां सानखांनो रोंगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो गोबां खामानि मावनो खाबु मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन गुबुनजों बाख्नाय जागोन मोखाङाव मिनिनाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बेलासि समहालागै मोजां खौरां फैनो हागौ धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनो गोसो जागोन आरो मुलाम्फाबो मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोब्राब खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो एबा जागायजेननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ गोसोखौ दिनै उसाव बादाव मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव अदेबानि मोजां
मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोदान खामानिखौ आखाइ होथ'यैआनो मोजां होनजायो। गुबुननि सुबुरुन लानांगोन। ससियेल मिडियायाव बांद्राय बाहागो दाला, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयजोंबो अनजागोन आरो गावबो गुबुनखौ अननो रोंगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।